बड'लेण्ड रादाब नायगिरि बयखौबो बरायबाय। फिन भारतनि राजथावनि गोदान दिल्लीखौ सोमावग्लुंदों बर' हारिया। बर' गोजोन गोरोबथाखौ रोखा रोखायै मावफुंनांगौनि दाबिजों गोदान दिल्लीनि जन्तर मन्तराव बर' हारिनि मोनसे सोमावसारनाया जोबनानै थाङो। नंगौ, एबसु, इउबिपिअ आरो एक्स-एनडिएबि वेलफेयार एसोसिएशननि जथायै बानजायनायाव दिनै गोदान दिल्लीनि जन्तर मन्तराव बे सोमावसारनाया जानानै थाङो। थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जानाय बर' गोजोन गोरोबथानि मोनफ्रोमबो दफाफोरखौ मावफुंनांगौनि दाबिजों बे गोख्रों सोमावसारनायखौ लानाय जादों। जुदि बिटिआर गोजोन गोरोबथानि दफाफोरखौ थाबैनो मावफुंनानै होआब्ला थाद'नाय गैयै सोमावसारनो बाथ्रा बुंदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ। बेजों लोगोसेनो 125th एमेन्डमेन्टनि गेजेरजों आर्टिकल 280 खौ सोदांनानै बिटिसि, बिटिआर आरो आसाम, मेघालय, मिज'राम, त्रिपुरानि गासै मोन 6 शेड्युलफोरनो गोहो बांहोनाय, भारत सरकारनिफ्राय थोंजों रांखान्थि दैथायहरनाय एडमिनिस्ट्रेटिभ पावार बांहोनाय, जायनि गेजेरजों 6 शेड्युलफोरा गोहोगोरा जानो हायो, बे दाबिफोरखौ लानानै सोमावसारनाय जादों। बे सोमावसारनायाव बर' हारिनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे सा-सानजा भारतआव थानाय माखासे काउन्सिलफोरनि दैदेनगिरिफोराबो मैखोमै बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। मख'नो गोनांदि मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ बे सोमावसारनायाव बाहागो लानाय समाव खौरांगिरिफोरनि गेजेरजों माखासे बाथ्राफोरखौ बुंथिदों। दिपेन बर' बिथाङा बुंदों दि 5,000 मुंख्लंफोरनि थैजों सोरजिनाय बिटिआर गोरोबथानि उनाव सान्थि लाबोनायनि बिबानखौ जों लाबाय। गुबुन फारसेथिं भारत सरकारा बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनो रादाय होदोंमोन। बे रादायफोरा खावसेनिबो बांसिन मावफुंनो दंबावो। भारत सरकारनि सायाव दिनैबो फोथायनाय दङ। मोदीनि सायाव, अमित शाह बिथांनि सायाव दाबो फोथायनाय दं। नाथाय बाथ्राया जाहैबाय, समखौ गोलाव खालामोब्ला गोरोबथानि फिथाइफोरखौ रायजो राजाफोरा मोनजायाब्ला बे गोरोबथानि जेबो मान थानाय नङा। बे गोनां बाथ्राफोरखौ खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिदों मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ। दुलाराय बर' फरायसा आफाद, इउबिपिअ आरो एक्स-एनडिएबि वेलफेयार एसोसिएशन मोनथाम आफादा जथायै दिनै बेयाव आन्दोलन खालामो। भारतनि राजथावनि गोदान दिल्ली जन्तर मन्तराव खोथाया मोनसेल'मोन जे 2020 सनाव जानाय जि बर' गोजोन गोरोबथा बिनि मोनफ्रोमबो दफाखौ आखरे आखरे मावफुंनाय। आरो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा 5 बोसोर जों नेबाय। भारत सरकारा बुंदोंमोन जे टाइम बाउन्ड स्पिड इमप्लिमेन्टेसन जागोन, दारि कमा इमप्लिमेन्टेसन जागोन। आरो दिनै जोङो गोबां दुखु आरो आबेगनि गेजेरजों मैया जोङो कनस्टिटिउसन क्लाबाव सेमिनार खालामबाय आरो दिनै जन्तर मन्तराव जोङो धरनानि हाबाफारियाव जिरायदों। खोथाया मोनसेल' जे 125th एमेन्डमेन्टनि गेजेरजों आर्टिकल 280 खौ एमेन्डमेन्ट खालामनानै बिटिसि, बिटिआर आरो आसाम, मेघालय, मिज'राम, त्रिपुरा 10टा माने 6 शेड्युल दं मोनब्रै स्टेटआव। बेनो मर फाइनेन्सियेल अट'नमि होनांगौ, एडमिनिस्ट्रेटिभ पावार बारायनांगौ आरो जायनि गेजेरजों भारत सरकारनिफ्राय डाइरेक्ट फाइनेन्स थांगोन आरो बे डाइरेक्ट फाइनेन्सनि गेजेरजों जाहाथे आसामनि फाइनेन्स आरो सेन्ट्रेलनि फाइनेन्स जोंनि काउन्सिला मजबुतै जाहाथे सोलिनो हायो। आरो बिनि गेजेरजों जोंनि 60टा समस्ति बारायनायनि खोथा, सिमा बारायनायनि खोथा, बेयाव पावार बांनायनि खोथा, गासै खोथाफ्रा बेयाव लिरनाय दङ। आरो बेखायनो विन्टार सेसन अफ पार्लियामेन्ट फैगासिनो दङ। बे विन्टार सेसन अफ पार्लियामेन्टआव आर्टिकल 280 आरो 125th एमेन्डमेन्टखौ पास खालामनानै जि संबिधानिक मर्यादा, जि संबिधानिक जि अधिकारनि खोथा 2020 नि एकर्डनि गेजेरजों 5,000 शहीदनि बिनिमयाव मोननाय बे एकर्डनि उनाव शान्ति लाबोनायनि दायित्वखौ जों लाबाय। शान्तिखौ दिनै जों गायसनबाय। भारत सरकारा जि गावसोरनि जि मोनसे माने रादाय होदोंमोन, बे रादाय बायदि बिथांमोना जि मावनांगौमोन, आधा डजननिबो बारा एकर्डनि दफाया दिनै इमप्लिमेन्ट जानो दंबावो। बिथांमोना मावा होननानै बुङाखै, बिथांमोना जाया होननानै बुङाखै। आरो जोंहा भारत सरकारनि सायाव दिनैबो बिश्वास दङ। मोदीनि सायाव, अमित शाहनि सायाव जोंहा दाबो बिश्वास दङ। किन्तु खोथाया जाहैबाय जे टाइम गोलाव खालायोब्ला, डिले खालायोब्ला जोङो जि आन्दोलनखौ खालामनानै जि अधिकारखौ मोनदोंमोन आरो जि एसपिरेसनखौ लानानै बर' रायजो राजाया, बड'लेण्डनि आसामनि रायजो राजाया जि आन्दोलन खालामदोंमोन, जि सुक्ति जादोंमोन, सुक्तिनि उनाव जि कागजाव लिरनाय दफा, बे दफाखौ जुदि फिथाइ हिसाबै मोनजायाब्ला, फिथाइ हिसाबै जुदि अधिकारखौ मोनाब्ला बेबायदि सुक्तिनि जेबो मुल्य थाहैनाय नङा। दा बेखायनो
सरकारखौ जों खावलायदों जे गोख्रैनो बे दफाफोरखौ मावफुंनांगौ आरो जोङो स्पष्टयै बुंदों जे एसटि हिलनि इस्यु कार्बि आंलंनि बर' कसारिनि आरो बर' कसारि काउन्सिलखौ पूर्णांग मर्यादा होनांगौ बिनि उनाव एनडिपिनि केस उइथड्र खालामनांगौनि जि खोथा दङ 1500 कौटिनि गेजेरजों सेन्ट्रेल इउनिभार्सिटि एनआईटी स्पर्ट्स इउनिभार्सिटि नेरिम्स हटेल एन्ड मेनेजमेन्ट इनस्टिट्यूट जिखिनि बेयाव खोथा बाथ्राफ्रा लिरनाय दङमोन इनस्टिट्यूट इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टनि आरो फरेस्ट राइट एक्टनि गेजेरजों हानि अधिकार होनाय स्कुल प्रोभिन्सियलाइजेशन 6.3 बे गासै दाबिखौ लानानै जों दिनै भारत सरकारखौ दिल्लीयाव फैनानै जों खोनाहोनो नागिरदों जाहाथे भारतनि प्रधानमन्त्रिया भारतनि नखर मन्त्रिया आसामनि गिबि मन्त्रिया खोथाखौ स्पष्टयै बुजियो स्पष्ट भाषाजों जोङो बुंनो नागिरदों जे विन्टार सेसन अफ पार्लियामेन्ट 1 डिसेम्बरनिफ्राय जागोन बेयाव 125 एमेन्डमेन्टआ पास जानांगौ आरो जुदि पास खालाया दुलाराय बर' फरायसा आफादा गासै सोमावसारग्रा आफादफोरखौ लानानै क'क्राझाराव 2 लाख मानसिनि गेदारिंनि मोनसे माने मास गेदारिं हाबाफारि लानायनि गेजेरजों भारत सरकारखौ नारसिननो थाखाय जों खामानि मावगोन बे खोथाखौ जों स्पष्ट बुङो आरो भारत सरकारा मोनफ्रोमबो खोथाखौ गोसोआव लानानै जाहाथे हाबाखौ मावो बिनि थाखाय दिनै जों बे मन्चनिफ्राय बे जन्तर मन्त्रनिफ्राय जोङो खावलायबाय गोजोन्थों खालामनांगौनि थाखाय जिहेतु काउन्सिलाबो बिबान दङ मा खावलायगोन बिथांमोना मोनसे सिगां बुंदों जे जायफोर सुबुं खालामदों बेखौ बिथांमोनासो मावगोन दिल्लीनि जन्तर मन्तरनि हाबाफारिया जोबनायनि उनाव जोङो बयबो मोजाङै मोजां जोंनि जिल्ला मिरु दखरा आरो जोंनि सोमावसारग्रा बिथांमोना आसामाव बड'लेण्डआव जों थांफिनगोन थांनायनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादा आथिखालनि बिटिसि काउन्सिलनि मुरब्बी हाग्रामा महिलारि बिथांखौ जिहेतु बिथाङा सरकारनि मुरब्बी आरो 2003 सनाव बिएलटि आसाम सरकार भारत सरकारनि जि सुक्ति जादोंमोन जि 6 सेडुल मोनदोंमोन बे 6 सेडुलनि बिथाखौ मजबुत खालामनाय माने मोर स्ट्रेंथ एन्ड मोर पावार मोर अट'नमि आरो डाइरेक्ट फाइनेन्सनि भित्तिखौनो लानानै 2020 नि एकर्ड आरो बे एकर्डआव जि खोथा बाथ्रा लिरनाय दङ बेयो जानाय लोगो लोगो आथिखालाव काउन्सिला जि माने सरकार सालायबाय थादों बिथांमोना डाइरेक्ट भारत सरकारनिफ्राय पुँजि मोनगोन फाइनेन्स मोनगोन आसाम सरकारनिफ्रायथ' मोनखागोन दा बेखायनो बिथांमोनाबो दायित्व दङ आरो हाग्रामा महिलारि बिथाङा 2020 सनाव बिथाङा सुक्तिनि सासे साखि सागानगिरिमोन उइटनेस सिगनेटरि आरो बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा दिल्लीनिफ्राय थांनायनि उनावनो हाग्रामा महिलारि बिथांजों सावरायनायनि थाखाय जों हाबाफारि लागोन आरो बिथांखौ लोगो हमनानै काउन्सिल सरकारनिफ्राय सुक्ति इमप्लिमेन्टेसननि थाखाय जोङो मदद बिगोन सुक्तिनि मावनांगौ दायित्वआ भारत सरकार आसाम सरकार सुक्ति इमप्लिमेन्टेसननि मेन जाय माने इन्स्टिट्यूशन आरो गभर्नेन्सआ जाहैबाय भारत सरकार आसाम सरकार आरो बेखौ मदद होनांगौआ जाबाय बिटिसि सरकार आरो बेखायनो हाग्रामा महिलारि बिथांखौ जों लोगो हमगोन गोजोन्थों